high school.
बिदि आरोखि दिनै बाजारखा माने गोदै राव रायज्लायो ओरैबायदि गिदिर जाखायो आरोना बाजाराबो बाजार दा खानो जोब्बाय बेरायनो मोजां जायगा जोंना मा मोजां आरोखि ना लाखियाखै बाजार गिदिराव दा नै ओरैनो आरोखि ना नै माबा बाइक सेकेन्ड हेन्ड श'रुम माने गोदान लाना दोनदों सासे लायबाय आरोखि ना ओमफ्राय आंबो बिन्दास थोरसिबिल बाजार होनो नामा बेखौ अखा हाहां सानदुं दुंदों आरोखि ना सानदुं दुंबा अखालाय बिदि जाबाय थायो सफैबाय जोङो ना बेयाव बाइक सेकेन्ड हेन्ड बरिया दं आरोखि ना माने नांगौबा लांफैनो हागोन थुलसिबिल बिराद मोजां दं आरोखि ना गासिबो दंजोबो नै ग्लेमार स्प्लेन्डार एक्सट्रेम दंलाजोबो आरोखि ना स्कुटिबो दं मेरलानै एभेलेबेल आरोखि ना स्टकआव सेकेन्ड हेन्ड जोब्बाय गासिबो सासे लाबाय आरोखि ना माबा सुपार स्प्लेन्डार लाबाय बिदि आरोखि बरिया दं लाबायनोसै आरोखि ना आंबो ओंखारबाय नै जोंहा थांफिनसै आरोना आरोखि जोङो बेयाव बेरायखांबाय आरोना माने लानांगौ लाबाय ओमफ्राय सासे मानसि लांबाय आरोना ओमफ्राय जोंबो थांफिनसै नै बे बाजाराव आरोखि जोङो दा थांफिननो नागिरबाय आरोखि माने अखाबो हाहां जाबायना बोथोरा उफाय गैया बेरायनोसै जायगा माबाफ्रा बाजारफ्रा